बर'नि देंखोआरि देंखो दामनाय आरो मोसानाय मावबादा बेखेवदों सिफुं हारिमु आफादा। चिरां जिल्ला रौमारी सिफुं हारिमु आफादा देरहासार नब्लाङाव 3 जुलाइनिफ्राय 17 जुलाइसिम बर'नि देंखोआरि देंखो दामनाय आरो मोसानाय मावबादा बेखेवदों सिफुं हारिमु आफादा। मोसानाय सम सानजौफुनि 12:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 4:30 रिंगासिम लाबाय थागोन। बे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखियानो जादों हारिमुनि इयुनखौ नायनानै साफ्रोम बर'नि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय आरो माखासे हिंसायारि जाथाया गोजानाव थायो। बेखायनो मोजां मोनग्रा सुबुंखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो हायोब्ला मोजां जागोनखौ नुनानै बे मावबादाखौ बेखेवदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै थुलुंगा होफैदों 31 नं सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारिया। जोबोद मोनसे गोग्गानाय मोनदों जे सिफुं हारिमु आफादा जों बयबो मिथिखागौ जे आथिखालाव नैबे समसिमाव बर'फोरनि गेजेराव जोबोद मोनसे बर'नि समायना रमायना हारिमुखौ मुलुग दरबाराव दिन्थिदों होननानै बुङोबा सोरबा हान्जा दङबा बे सिफुं हारिमु आफादाबो मोनसे। दा दिनै बिथांमोनहा दिनैनिफ्राय 15 साननि मोनसे मावबादा लादों मायाव जे जोंनि दोरोङारि मोसानाय दामनाय देनाय बा दामजुनि सायाव। आरो बेयाव गोबां बर'फोरनि लाइमोनफोर जाखांफुनाय लाइमोनफोर हाइ स्कुलाव फरायनाय हायार सेकेन्डारि कलेजाव फरायनाय बिथांमोना दिनै सोलोंनो फैदों। दा बे बेलायाव जोङो हारिनि हारिमुवा मोनसे हारिनि सिनस्रि, थांनानै थानायनि मोनसे सिनस्रि। हारिमुवा गैयाबा मोनसे हारिया थांनानै थाया। बेयाव राव आरो हारिमु बेयो मोनसे हारिखौ फोथांनानै लाखियो होननानै बुंनाय जादों। दा रावखौ सिदा सिदियै नोङो फोथैनो हायानो, जेला हारिमुवा थैयो रावाबो थैयो। नाथाय जेला हारिमुवा थांनानै थायो रावाबो थांनानै थायो, जाथियाबो थांनानै थायो, जाथिया जौगासारो। दा बेखायनो जोंनि बर'नि समायना रमायना मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बेखौ बुहुम दरबाराव दिन्थिनो थाखाय लोगोसेयैनो जोंनि इयुन जोलैफोरनो जुग जुग दिनै बिनि मोनसे फोरोंथाइ होलांनो थाखाय सिफुं हारिमु आफादा जिबायदि मोनसे बिथांमोना जि राहा लादों बियो जोबोद बाख्नायथाव। बिथांमोना जाफुंसारथों। इयुन जोलैया जाहाथे जोंनि हारिनि हारिमुखौ बुहुम दरबाराव खोन्थानो थाखाय बेबायदि मोनसे माखासे बादायाव मावबादायाव बा सोलोंथाइ निस्सय लानांगौ। दिनै जोङो गोग्गानाय मोनदों जे जोंनि मोसानाया दिनै इउनिभार्सिटि लेभेलाव मोसानायनि मोनसे आयदा जाबाय। बेजों जोंनि मोसानाया जुग जुग थांनानै थागोन। नाथाय मावबादाफोर जुदि खुङाब्ला जों एवारनेस मोनसे लाबोआबा बे हयथ' मालाबाबो थांनानै थानाय नङा। जोलै टु जोलै आथाल टु आथाल गालांनांगौनि थाखाय बेबायदि मावबादानि जोबोद गोनां जादों। ओंखायनो आङो जायफोर सोलोंनो फैदों बिथांमोनाबो जाहाथे इयुनाव जाफुंसार जायो। सिफुं हारिमु आफादनि नाजानाया जोबोद मोनसे जाफुंसारो। बर' हारियाव बेबायदि मोनसे हारिमु आफाद इयुनावबो आरोबाव नोङो जोथोन लानो थाखाय बाय हाजारथा उजिथों, बेखौ आं मिजिं खालामदों। जोबनायाव बयनिबो गोजोन हामलायनाय जासिनानै जाफुंसारनायखौ मिजिंथिनानै आं बेखिनियाव बुंबाय। जोङो सिफुं हारिमु आफाद हिसाबै फैनो गोनां गैयामोन आङो 2014निफ्रायनो मोनसे थांखिखौ लानानै जोङो खामानिखौ मावबोबाय थादों बा आफादखौ दानाय जादों। बे थांखियानो जाहैबाय हारि हिसाबै थांनानै थानायाव हारिमुनि जानाखि बिफाव, दा बै बिफावफोरखौ बोरै फोथांनानै लाखिनो हागोन, बेफोरबायदि थांखिजोंनो बे खामानिखौ मावबोबाय थादों। दा बेबायदिनो देग्लायबो टाइमखौ नस्थ' खालामनो सानाखै। बन्द'बो स्कुल बन्द' मोनो हिसाबै माखासे उन्दैफ्रा सोरबा बायदिया न'आव ओरैनो थानो बाग्रा थायो। थ' बिथांमोना जायफोरा इन्टारेस्ट दङ कालसाराव, बिथांमोननि थाखाय जों बे वार्कशपखौ खुंदों जाहाथे बिथांमोना ओरैनो थास्लायस्लाय बेयाव फैनानै माबा मोनसे सोलोंथाइ लानानै थांनो हायो। बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो खालामबाय थादों। जाफुंसारनायनि बेलायाव जोङो बांद्राय बाथ्रा बुंनाय जाया, अब्लाबो सिफुं हारिमु आफाद हिसाबै जोङो बुङोब्ला बेखौल' बुङो, बै सिगां समावहाय रौमारी हिसाबै जोंनि हारिमुवा गैलामोन। बे हिसाबै हारिमुवा दा जोंनि थाखाय गोनां हिसाबै जों बेखौ दाफिननाय जादों। आरो बेनि गेजेराव मोनसे मोजां खामानि जादों होननानै बुङोब्ला जोंनि सिफुं हारिमु आफादनिफ्रायनो गिबिसिनै बर' आइजो दामगिरि बिथांमोना उजिदों आरो दामनानै देखायनानै आइजोफ्रादि मोनसे
दामनो हानाय गोहोबो दङ थ' बे गोहोखौ दिन्थिनो हादों थ' बेखौ जोंनिफ्राय मावफुंदों होननानै आङो गोग्गानाय मोनो आरो आंबो आसाबो खालामबाय थादों जाहाथे जोंनि बेखिनि मावफुंनाया माने एसेबाबो समाजाव खामानि होदों होननानै आं साननानै लायो आरो